हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय टुडे बेला दिनैनि गोदान निउज आपडेटनि सायाव मैया आसामाव गासै 408 कर'ना पजिटिव मोननाय जादोंमोन आरो बेनिनो 24 घन्टायाव 370 केसेस रिपर्टेड गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादोंमोन स' बेनिखायनो हेमन्त बिश्व शर्माया खावलायदों जाहाथे रुलफोरखौ मानिनानै सोलियो स' टटेल केसेस दं आसामाव दा 8,955 हामफिनदों 12,831 आरो एक्टिभ केसेस दङ 3,109 आरो थैदों 12 जन आरो माइग्रेट दं 7 बेखौ मैया हरनि 11 रिंगा 55 मिनिट हरनि समाव खालामनाय जादोंमोन स' बेनि उनाव जोंहा गाहाय मन्थ्रिया गोबाव समनिफ्रायनो मोनसे चाइना एप बाहायबोदोंमोननो नाथाय मैया बे एपखौ बिथाङा आनइनस्टल खालामबाय आरो बे समाव 59 एप्स बेन जानायनि उनाव बिथाङा मैया गाव बाहायनाय चाइनानि एप बे एपनि मुङा जादों वेब एप दा बे एपखौ बिथाङा आनइनस्टल खालामबाय थ' बेनो दं चाइनाया नेपालनि उनाव आरोबाव पाकिस्ताननि हेफाजाब लादों थ' चाइनानि रौनियाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय पाकिस्ताना चाइनानो बेसेबां 20,000 रौनियाफोर लादाखआव दैथायहरदोंनो भारतजों दावहा नांनो थाखाय स' बेनि उनाव जोंहा चाइना आरो इन्डियानि दुंहाव थासारि सोलिबाय थानाय समाव भारतनि रैखा मन्थ्रि राजनाथ सिंहआ शुक्रबारखालि लादाखआव नुजाफैगोन होननानै बिथाङा फोरमायदों थ' बेनि उनाव दं भारतनि टिकटक बायदि मोनसे एप बेखौ लन्च खालाम जागासिनो बे एप्सनि मुङानो जाबाय लिड लड आरो बेयाव सर्ट टिकटक बायदिनो खालामनो हायो सेम फिचार स' बेखौ बे सप्तानि गेजेराव लन्च खालामगोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो दा बेखौ लन्च खालामथ'वाखै बेनो जायो इन्डियानि एप्स थ' बिजनियाव ड्राग्स फालांगिरि हमदोंनो मैया चिरांनि बिजनिया बुंनो थाङोब्ला ड्राग्सनि मोनसे थावनि गोबां ड्राग्स फालांगिरिफोरा बिजनियाव थुबुर जानानै दं आरो गुबैयै ड्राग्स बाहायग्राफोरा लाइमोन बैसोनि फरायसाफोर बिजनि पुलिस आरो बिजनि ओनसोलनि सांग्रां नोगोरारिफोरा गोख्रों बिफाव लादों समाजारि बेरेखा ड्राग्सनि हेंथायै बुधबारखालि बेलासे समाव बिजनियाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो मोनो बिजनि पुलिसा एसडिपिअ प्रकाश मेदिनि दैदेननायाव बिजनि सितला मन्दिरनि साखाथियाव हमनो मोनो शहीद आली 26 बोसोर बैसोनि मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ दा ड्राग्स फालांगिरिनि आखाइनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे आबुं गंसे कन्टेनार आरो माखासे अजद गोनां फोरमान बिलाइफोर मोनो स' बेखिनिया बेनि उनाव जोंहा बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय सोरां नोगोरनि माइनावजुलि बसुमतारी आरो मृदुल बर'आ जेमआव उनथ्रिसार जानो हाबाय मिथिनाय बादिब्ला माइनावजुलि बसुमतारीया आइआइटि मान्डी आव एमएससी इन केमिस्ट्री आरो मृदुल बर'आ आइआइटि जधपुर आव एमएससी इन केमिस्ट्री आव एडमिशन मोननो हाबाय बेयो जोबोर मोजांनि खोथा आरो बे खौरांखौ मोननानै दिनै बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद बरमा दुलाराय बर' फरायसा आफाद बरमा पायनियार एकाडेमि आरो मिरु इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय खौरां लाहैनायजों लोगोसे फरायसा सानैजों लोगोसे बिसोरनि बिमा बिफाफोरखौ आर'नाइजों बरायो स' दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।